আমাৰ স্পষ্ট ইংগিত আছিল যে আমি বিটিআৰটো ভৱিষ্যতৰ দিনত আমি তাত উচ্ছেদ অভিযান চলাব বিচাৰো। কিন্তু খিলঞ্জীয়া মানুহ নহয়, পূৰ্ববংগীয় মুছলমান লোকসকলৰ বিৰুদ্ধে बर' हारिनि लोगोफोर दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैदों आङो भिडिअखौ ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ नुदों बेनि सायाव आं डिसकासन खालामगोन। बाथ्राया जाहैबाय मा बिटिसिनिफ्राय माने VCDCखौ हाथाव खालामगोन बिजेपिआ सरकाराव फैयोब्ला, आरो लोगोसेनो बिजेपिआ सरकाराव फैयोब्ला जे बिजेपिआव माने बिटिसि ओनसोलाव थानाय माखासे बै दारि गोलावफोरखौ लङि गानग्राफोरखौहाय बिजेपिआ होखारगोन। बे बाथ्रानि सायावहाय डिसकासन खालामगोन नोंथांमोनजोंहाय, आरो नोंथांमोनाबो गावबा गावनि मतामतखौ होलायबानो जाबाय। भिडिअनि कमेन्टखौहाय आं नायगोन बे भिडिअनिखौहाय। दा एक्चुअलि जोंनि गेजेराव बिटिसिनि गेजेरावहाय गोबां माखासे केलेंकारिफोर गैया नङा दङ रायजो जानानै। नोंथांमोनाबो मिथिखागौ बिटिसिआव नोंथांमोना नाय, जाय बर' सुबुंफ्रा एबा जाय हिन्दु सुबुंफ्रा बिसोरजों बे गांसो गोनांफोरजों खाथियाव जायफोर रायजो जाफादों बिथांमोनासो मिथिगौ जे बिथांमोनखौ माबायदि पलिसि बाहायनायनि गेजेरजों बिथांमोनहा माने जायगाखौ लानो नागिरदों, आरो बिथांमोनहा जे गावसिनि मानसिफोरखौहाय गुबुन गुबुन माने खाथि खाला बाउन्डारि एरिया खाथिनिफ्राय फैनाय मानसिफोरनो बिथांमोना जायगा होगासिनो दं, बेखौ बयबो क्लियारै मिथिगौ। आरो नोंथांमोना बेखौबो नाय, थांनाय गोलावथार समफोराव जे ट्राइबेल संघनिफ्राय गोबां माखासे सरकारखौ प्रेसार खालामबोदोंमोन थांनाय 15 बोसोराव आरो 17 बोसोर इन्टारिखौ दालासै दे 15 बोसोरावबाबो बिपिएफआबो बै समाव सरकाराव दंब्लाबो रुलिं गभर्नमेन्टआ खुनु मोनसे बै क'काबाव गांसो गोनांफोरखौहाय जोंनि बे ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियानिफ्राय होखारनाय खामानिखौ मावदिया। बिथांमोना बाजेट गैया, माने बाजेट नांगौनो एबा फर्स गैया, माबा गैया, हेन्टेन गैया होननानै बिथांमोना थाबोबाय थादों। दा जाउनाव बिथांमोनखौ जुदि जोंनि बिटिसि हालामाव जों जुदि होस्रांनाय बे खामानिखौ खालामाब्ला जोंनि बिटिसिआ गिनांगौ दंना गैया? जोंनि बिटिसिनि जोंनि स्पेसियेलि जों बर' सुबुंफ्रा बेनि थाखाय नोंथांमोना मा सानो? आं बुंगोन जुदि जोंनि बिटिसि हालामनिफ्राय जुदि जोङो होस्रांनाय खामानिफोरखौ लाया, बैसोरनि गोसो गोनांफोरनि सायावहाय जोंनि माने बिटिसिआव बिपद दङ, जोंनि फिउचारा बिपद दं। जायफोर दिनैसिमबो जोनोम मोनाखै बिथांमोननि फिउचारा बिपद दङ, आरो बिनि थाखाय दायनिगिरिया सोर जागोन होनना बुङोबा जाय दा गभर्नमेन्टआव दङ, जाय माने जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोर जानानै दं, बै सारमोननि सायाव सोनारगोन। खिन्थु मानो दिनै जोङो प्रमद बर' सारनिबो मोनसे भिडिअ नुबाय थादों, बिथाङा होनदों जों गोबां माखासे ब्लाडनिफ्राय फैनाय मानसि, दा बिनिखाय आं दा सान्थि लुगैयो आरो सान्थिनि थाखाय जों बेफोरबायदि खामानिखौ जों मावनो हाया होननानै। दिनै नोंथांमोना नाय, आसामाव दिनै होस्रांनाय खामानिया सोलिगासिनो दं। बिथांमोनखौ दिनै आफार आसामावबो बिथांमोना होस्रांगासिनो दं। मानो? बिथांमोना जे जायगायाव थादावो बेहायनो पपुलेसनाव माने ओरैबायदि अट'मेटिकेलि हिउस जाफैखायो, आरो जायनि खाथिराव अट'मेटिकेलि हिउस जानायनि खाथिरावहाय बिथांमोना थाफैबाय नालाय बेखौ बिथांमोनखौ आरो भटार नामाव सोस'नाय लोगो लोगो बिनि बासिन्दा जानोसै, दा बिदियावनो बिथांमोना थानो सुबिदा मोननोसै। दा आङो दिलीप सैखियानि माखासे बाथ्राफोरखौ आं नो डाउट आं माने गोसोआव आघात जादों, खिन्थु नैबे बाथ्राखौ आं मोजां मोनदों जे बिजेपिआ सरकाराव फैयोब्ला माने बिसोरखौ होस्रांगोन होननाय बाथ्राया, क'काबाव गांसो गोनांफोरखौ। आङो बिटिसिआव स्पेसियेलि मोनसेल' सिन्थाया बेनो रायजो जा नोंथांमोना मा मिथियो बेखौ आं मिथिया, खिन्थु आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं सासे बर' सुबुं हिसाबै आंनि मोनसेल' सिन्थाया बे बिटिसिखौ जोङो बै बिथांमोननिफ्राय बिथांमोननि जनसंखियाजों कब्जा खालामनायनिफ्राय जोंखौ रैखाथि होनो हागोन ना हाया, आंना सिन्थाया बेल'। खारन नोङो नाय, पलिटिकेलावथ' नोङो फैयोब्ला बिथां सरकारनि मानसिफ्राथ' होस्रांनाय खामानिखौथ' मावखायाखिसै नङा होमबा बिथांमोना दिनै थाफैगोन ना थाफैगोन, आरो इभेन जायफोर दा आसामाव होखारजागासिनो दङ ना बिथांमोनाथ' माने निसय बड'लेण्डआव माबा लाफैगोन, बिसोर जायगा लाफैगोन, स्कप लाफैगोन, थाफैगोन, होमब्ला बिथांखौबो होखानाय नङा। अब्ला बेनि दायनिगिरिया सोर जागोन? दैदेनगिरि सारमोनानो जागोन। दा गतिके जोङो जुदि पलिटिक्स खालामलांबाय थानानै जुदि जोंनि न'आवनो जोङो माने बुथुमनानै लाबाय थायोबा जोंनि सुथुरफोरखौ, अब्ला जों सानसे मानो सुथुरजों जों मदद जाया जानो? जों मानो मदद जाया? जों निसय मदद जागोन। आरो बिथाङा आरो हिमन्त बिश्व शर्मानि मोनसे बाथ्राया जाहैबाय मा, बिटिसिआवहाय 6 सिडुल एरियाब्लाबो बाहाय बिथाङा VCDCखौ सिफायगोन, थारमाने पन्सायत राज खालामनो नागिरदों बिथाङा, नङा होमबा? जों बेनिफ्राय गोरलै हमनो हायो। दा होमबा बिथांनाव मा जागोन, बाहाय पन्सायत सेक्रेटारि जागोन, नङा होमबा? दा VCDC सेक्रेटारि खुंगासिनो दंना, बियो मुभ जालांगोन, माबायाव कनभार्ट जालांगोन, मायाव पन्सायत सेक्रेटारि जाहैगोन बियो। अब्ला इलेक्सन खुंबावगोन, पन्सायत प्रेसिडेन्टनि थाखाय इलेक्सन खुंगोन बाहाय, होमबा चेयारमेन होननाय थानाय नंला,
पन्सायत प्रेसिडेन्ट थागोन मेम्बारफोरनि थाखाय इलेक्सन खुंगोन स' बेबायदि अबस्थायासो जाहैगोन अब्ला दा गतिके जों बे आयदानि सायाव आङो मालाबा गोसोखौ बिराद खायसित मोनो जों मानि थाखाय नांदोंमोन आखायाव दिनै हाथियार हमनानै इन्दि जोंनि बिर जोहोलाव बिएलटिफोर जोंनि बिर जोहोलावमोनहा मानि थाखाय मावदोंमोन आसामाव जों सोबख' जादों गादब जादों आरो इभेन दिनैबो जोंखौ गुबुन मोनसे हारि माहारिफ्रा गादब नागिरगासिनो दं जनसंख्याजों जाय आसामावनो बिथांमोना थ्रेटेनिं होदों हुसियार होदों बै समाव नोंथांमोना नुदों जेब्लानाखि गवालपारायाव इलेक्सन जादोंमोन बे समाव सासे बोराया मा बुङा सानसे समाव जों होनदों गासैबो जोङो मियादि फाट्टा हाफोरखौ जों लाजोबगोन खरबाबो जों बायनानै लागोन आं थैलांनो हागौ नाथाय आंनि फिसा फिसौफ्रा बे खामानिखौ मावगोन आरो जायफोरनाखि एसामिसफोर होनदों बिसोरो बै माने कासलायाव थाहैनो गोनां जागोन होननानै बे बाथ्राखौ बुंदोंलै आरो बे बाथ्राया फुरा बिसोरनो आन्थोरनि खोथाखौ दिनै बिथांमोना बुंफुरना होनाय बायदि जाबाय दा बेनिखायनो आं खावलायगोन जोंनि बड'लेण्डनि दैदेनगिरि सारमोनखौबो सारमोन जोङो सरकार सालायनायाव जोंहा बुंनांगौ बाथ्रा गैया सोर मारै सालायो खिन्थु फिउचारनि थाखाय बिजानुफोरखौ जोङो थुबुर खालामनानै दाला जोंनि जायगायावहाय स' गतिके जायफ्रा दिनै जोङो थिग আছে फरेस्ट एरियायावहाय जोङो होस्रांना नङा होस्रांबाय मानिबाय आं दे बर'फोर होस्रांजाबाय आदिबासिफोर होस्रांजाबाय खिन्थु दिनै जे बै माखासे मिया डिलेन्सफोरावहाय दिनै ट्राइबेल एन्ड बेल ब्लक ओनसोलावहाय जे माखासे बैसोर गांसो गोनां मानसिफोरा हाबनानै दङ स' बिथांमोनखौ होस्रांनाय खामानिखौ माला लागोन आरो लागोन ना लाया आरो लामाराब्ला जोंनि फिउचाराव मा जागोन सारमोन दा दिनै न' दाउट दिनै नोंसोरथ' थाखा फैसाजों माने संसारखौ जालांनो हानोसै गथ' गथाय नोंसिनि गथ' गथायनि सायाव मावोबा नोंसोरनि गथ' गथायनि फिसा फिसौनि समाव माने बिपदआव फैगोन ना बिथांमोना जुदि पपुलेसननिजोंनो जुदि दिनै सारा हादोरखौनो गाग्लोबनानै बिथांमोना पलिसि लायोबा चान्स लायोबा होमबा जों मानो साननो नाङा पलिटिक्सआव थानांगौ थाथों बायदि नङा खिन्थु न' दाउट दिनै ओरैबायदि जायोना जेनेबा सापस लादो दिनै आसामाथ' नों मा होनदों बिथांमोनाथ' दिनै नै 26आव इलेक्सन फैगासिनो दं थेवब्लाबो बिथांमोना दिनैसिम बिसोरखौ इलेक्सन खालामनायखौ नागाराखै खालामगासिनो दं बिसोरखौ होखारनाय खामानिया सोलिगासिनो दं नाथाय इभेन दिनैसिमबो जोंनाव बिटिसि सक्तिनि उननिफ्रायनो दिनै आरो माने बिटिआर सक्ति जालांबाय स' बिनि गेजेरावबो खुनु दिनैसिमबो जों सोरखौबा बुंनो थाङा मोननैबो एखे दिनै बिटिसि थांनाय 15 बोसोरावबो खुनु मोनसे होखारनाय खामानिया जायाखिसै बिथांमोनखौ आरो दाबो 5 बोसोर थांबायानो नै होमबा बेयावबो सरकारा दिनैसिम होखारनाय खामानिखौ मावाखिसै बै जायफोरनाखि बे माने बियानि होनना मा होनना बुङो बिदिखौ दखल खालामनानै थाबोबाय जोंनि ट्राइबेल बेल्ट वन ब्लक ओनसोलाव जाय ओनसोलाव बिथांमोना गैयामोन दिनै हिउज पपुलेसन बारा जाबाय जाय बर' गामियाव बर' गामिनि पपुलेसनजों मोनसे गामिनि बर' गामिनि दरसे पपुलेसनजों रुजुयोब्ला बोरै जागोन बिथांमोननि मोनसे दरसेल' गामिनि पपुलेसनजों जोंनि दरबा गामिनि पपुलेसनजों समान ओंखायनो जायनि खलाव होनदों दाखालि बे सासे गथ'आ जे बर'फ्रा जुदि माने बड'लेण्डखौ डिमान्ड खालामनो हायोबा जों माने मियालाय बिनो हाया होननाय बाथ्राया मिथिबायना दा जोंहा बुजिनांगौ दङ आं दैदेनगिरि सारमोनखौसो आं बिराद लुबैयो पलिटिकेल खालामबाबो राजनिथि खालामबाबो आंनाव मोनसे दुखुआ बेनो आं सिन्था जाफांबाय थायो जे जोङो बिटिसिनिफ्राय बिथांमोनखौ माने होखारनो हागोन ना हाया बिथांमोनखौ होखारनो हागोन ना हाया जायफोर माने जेनुइन भाबै बासिन्दा बिसोर मा थाथों बुंनांगौ गैया खिन्थु बोसोरै दिनै गोदान मानसि हाबफैबाय थायो बिथांमोना गावनि बिबौनि फिसालानो सोरबा बिबथैनि फिसालानो सोरबा माबानो होननानै थाहैयो आधार कार्ड बानायो हेनथेन बानायो थायो बेनि लासैनो जे नोंनि आंनि गामि सिंसो हाबनानै सोरबा बाङा सिङा दैबायगोन बाङा सिङा नागिरगोन सोरबा बरफ नागिरगोन सोरबा खान्थाल फायखारि जाबोगोन सोरबा गाम्बारि फायखारि जागोन सोरबा ना फुलि लाबोगोन हेनेन नानानथा खामानि मावनानै बिसोरो संसार जाबोगासिनो दङ आरो बिथांमोना खस्थ' खालामनो बाया आरो बिदिजोंनो सारिय'फाले बिथांमोना गिदिंनानै बिथांमोना दिनैसिमबो जोंनि एरियाखौ बिसोर मोनथिजोब्बाय जे बबे जायगाजों बबे खनायाव बहा मा दं बिथांमोना डिटेलि मोनथिगौ बिथोरो गांसो गोनांफ्रा खखाबो गांसो गोनांफ्रा स' बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि जोंनि दैदेनगिरि सारमोनखौ प्रमद बर' सार हारमा महिलारि सार आं नोंथांमोनखौ खावलायनो लुगैदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं एस ए बर' सुबुं हिसाबै बिटिसिआव माब्ला नोंसोरो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एरियाखौ लोगोसेनो जायफोरखौ बिथांमोना बिदेखौ खालामबाय बिसोरखौ माला इभिकसन खालामगोन माब्ला होखारगोन खखाबा गांसो गोनांफोरनि एरियाफोरखौ माला होखारगोन सारमोन माला होस्रांगोन आंनो बिनि फिननायखौ आं मोननो लुबैदों ओंखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायनाय जायखिजाया राहायै सारमोनहा इलेक्सन
एबा होस्रांनाय खामानिखौ लायो बिटिसि आवहाय दिनै जायखौ होनना बुंदों आं दिलीप सयकिनि बाथ्राखौ बुंबाय थादों बिथाङा जे होनदों बिजेपि सरकाराव फैयोबा बिटिसि आव फैयोबा बिटिसि आवबो बे खामानिखौ मावगोन होस्रांनाय खामानिखौ मावगोन बिथांमोननि सायावहाय जाय बिथांमोना दिनै पपुलेसननि गेजेरजों सारा आसाम सारा भारत सारा बिटिसिखौनो बिथांमोना दखल खालामनायनि पलिसि लागासिनो दङ दा गतिकेनो आं बेनि गेजेरजों भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ आं खावलायबाय सारमोनहा दैदेनगिरि हिसाबै जायखि राजखान्थि हान्जानि जाथों मानो जायनि सरकाराव फैयाथों मानो नोंथांमोना सरकाराव फैखांनायनि उनावहाय बावनो नाङा जे जोंनि गुबै उद्देश्यआ मामोन जों मानि थाखाय मुभमेन्टजों जाबोनानै रोजा रोजा बर' फिसाफ्रा रुंसारि जाबोनाङामोन बे गासैबो बाथ्राखौ बिजिरनानै नायनानै बुजिनानै जेन' बिथांमोननि सायाव बै गांसो गोनांफोरनि सायावहाय जोङो मोजां इनिसियेटिभ लानानै बिथांमोनखौ होस्रांनायनि पलिसिखौ लायो नङाब्ला जोंनि जायावनो जोंनि न'खरावनो जोङो ब्लाडसो जानो थांगासिनो दङ एबा बिथांमोना जोंखौ आथिङाव गाना दोननानै जोंखौ सानसे समाव मनग्लाबजोबगोन बे सैथो बाथ्रा आरो नंगौना नङा नोंथांमोना बेखौहाय कमेन्टआव भिडिअनि कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय गोजोन्थों।